खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। बर'नि फिसा अपुर्ना नार्जारिया गल 2 सोनो हायो। भियेटनामाव दिनैनिफ्राय खुंजानाय U20 आइजोफोरनि एशिया काप जोलुर बादायलायनायाव केप्टेन अपुर्ना नार्जारिनि दैदेननायाव भारतारि आइजो जोलुर हानजाया 6-0 गलनि फारागथियाव सिंगापुरनि हानजाखौ फेजेनो। दिनै गिबि मेचआव भारतनि हानजाया 6-0 गलाव फेजेननो हानाया मोनसे गेदेर देरहानाय। भारतारि हानजानिफ्राय केप्टेन अपुर्ना नार्जारिया हारसिङैनो गल 2, सुमात कुमारिया गल 1, अनिता कुमारिया गल 2 आरो अष्टम आर'नाया गल 1 सोनो हायो। थांनाय मोनायाव क'क्राझाराव गिख्रंथाव जाब्रबथाय जालाङो। थांनाय मोनायाव क'क्राझार टेङापारानि बाजै हटेलनि मोखाङाव फिन खेबसेबाव हरखाब जाब्रबथाय जायो। WB73F8698 नंनि गंसे ट्राक गारिया हरखाबै सौग्रावफैयो डिभाइडाराव। बे जाथायाव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै। तामिलनाडुआव हिन्दी रायलायग्रा सुबुंफोरखौ दानथारनाय बुथारनाय आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां नुनो मोनबाय थानाय समावनो उत्तर प्रदेशआव आसामनि सासे सुबुंखौ दानस'नानै थुख्रानै खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। थुख्रानै दानस'जानाय सुबुंखौ आसामनि लामदिं हात्तिभाङानि तुतन दे होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि तुतन देखौ उत्तर प्रदेशनि गराखपुर रेलवे ट्रेकआव थुख्रानै बाहागोआव मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तुतन देआ रेलाव खामानि मावोमोन। तुतन देआ बुथार जानायनि सिगां बिमानो फन हरनानै गावखौ रैखा खालामनो गाबै गाबै बुंहरो, आयै अन्नानै आंखौ रैखा खालाम, बिसोरो आंखौ बुथारनो थांगासिनो, आं नोंखौ नुनाय नंलिया, अन्नानै आंखौ रैखा खालाम आयै होनना फननि गेजेरजों बिमानो गाबै गाबै बुंहरो। BPFनि MCLA देरहासात बसुमतारीनि बेरफ्रुसार बिबुंथि। इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभालाव 25 कौटि रां बाजेट। 25 कौटि रांखौ बे फेस्टिभालाव गारनायनि माबा अर्थ दं नामा होनना सोंथि खालामो। BPF दोलोनि मानसिया UPPL दोलोआव हाबफैदों होननाया राजखान्थिनि नाटकसो। राकेश ब्रह्मआ गेजेर गेजेर एटम बमा गावबाय थायो। रायजो राजाखौ जाम्बा साजायनायनिसो गावनि मानसिखौनो आर'नाइ सोनानै टफि गानहोनानै BPFनिफ्राय 3,000-4,000 हाबबाय होननाया बिनि मोनसे राजखान्थिनि नाटकसो। रावबो BPF दोलोनि मानसिया UPPL दोलोआव हाबा। जोंनि BPFआव हाबनो थाखाय रोजा रोजा आर'जलाइ होना दं। जों बुंदों जोङो गुबुन दोलोनि मानसिखौ दानो लाथ'वा होनना। रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि सायावनो फोथायनाय दं। 3 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव जेबो परिबर्तन जायाखै होनना MCLA देरहासात बसुमतारीया बुंथियो। आसामनि मरिगाव मयराबारियाव हाखौ लानानै गंनै नखरनि गेजेराव दाङाबाजि। बे जाथायाव 2 गोब्राब जखम जायो आरो 10 सुबुंफोरा जखम जायो। बे जाथायाव जखम जानाय 10 सुबुंफोरखौ मयराबारि सिभिल हेल्थ केयारआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो आरो गोब्राब जखम जानाय 2 सुबुंखौ नगाव सरकारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ सासमिना खातुन, कुसुमा खातुन, गुलजार हुसेन, दिलवार हुसेन, मुस्ताफा आहमेद, आकिबुर रहमान, निकिबुर रहमान, हाजिरा खातुन, यासमिना खातुन आरो रामिसा खातुन होननानै सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।